बिबार अनला ओइ बारसेथार आयु माथो माइरं गोसोमसो दे दालाय माइब्रा बे ओमफ्राय ओइ सेरसे हरलाय बैजों मिक्स खालामना लांसै पुराना ना गोदानब्रा हो ओइ माइरंआ पुराना ना गोदान माथो रेजेंजें गिथारबाय आङो माइरंफोरखौ सेरसे हर दे सेरसे माइब्रा गोसोम बाजारानो बाजारलै दिनै दमासिनि কি दे হইছে 150 টাকা नै बे बिबारखौ नुना खारबोफिनबाय आं ओइ बिसिबां बे साराव माबादि खाग्रासो ना आलु टमेट' अमा एवलायबायहाय नै मादैया टमेट' एसे होबाय आं जि मेजेम बेदरा लाफा गोबाब होसनबाय नै लोगोफोर लाफा गोबाब संसैलाय आग्लिनानै होबाय आं मुला खाजि हानसै नै लोगोफोर मुला खाजि हानसै नै लोगोफोर मुला खाजिबो जानोसै एसे न'नि मुला एसे देरहांबाय मुला ओमफ्राय लाइ बिदोमाय नै लाइ बिदोमायजों गोथाव सिफ्लेनानै जाथारसै मादैया दाबादियावबाथाय बिदि सिफ्लेनायखौ मासि गोथाव मोनोथाय आङो नै फान्थाव बाथोन सिफ्लेनोसैलाय मादैया आहा नैबे बानलु गथाखौ ओरैनो जानो दोननांगौहाय बानलु सावनाय जानो लुबैदों आङो दिनै मोजां सिफ्लेयाबा थावा फान्थावाबो थाव गोथां होनोसै आं पेस्ट खालामसै गोथाव जाबाय लोगोफोर मुला खाजि लागायलायबाय लाइ बिलाइजों मुलाजों टेस्ट खालामसै हेल' सोनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदोलाय ओमफ्राय नै फान्थाव बाथोन लाखाबाय थोरसियाव लाजोबसै ओमफ्राय मुला खाजि नै मुला खाजि बिदैया जिगाबखौ बांसिन होदों आङो मानो होननानै बुङोबा जिगाबा जाया बिफाया अरगोन ना अराथाय अरनो बायो नालाय ओमफ्राय ओंख्रिखौथ' नुखाबाय बिसोरनो फान्थाव बाथोन मुला खाजि ओमफ्राय बावलायलांबायहां लाफा गोबाब अमाजों टमेट' आलु ओमफ्राय जानांसैलाय मादैया नोंथांमोनहाबो अननानै जोबजासिम नायना होदोलाय बानलुखौ बावदों साराय मोनसे माबानानै सारायाव माबा फुदुंहरलाय बावदोंसो मैया बानाय नंबाय मैयाबो गैया थाव फुदुंना दोनहरदो बानलु आसार बानायनो बावदों बेखौ रायलायफ्लांलायबाय आंहा भिडिअ रायलायाबानो उफाय गैया गासिखौबो जि गुदुंखालाय माखौ जानो माखौ दोननोसो मोनबाय फान्थाव बाथोन फान्थावा गोदैथार बेयो बानलु सावनाय
जानाय अमा लाफा गोबाब होनबाथाय मासि गोथाव मोनथाय आङो औ बे बारा बुरजा नङा जिनिसा बे अमाखौ नांलायबावलासोमोन आंनो बानलु सावनाया मोदोमलायखादों आलु सोबां ग्लब ग्लब हाबो मानो होनना बुंबा लिमोनद्रा ना मास गोसा बानलुआ गोसाथार